दिनै जों बड' नेशनेल स्टुडेन्ट्स इउनियन बनसुनि जानानै क'क्राझारनि डिसि अफिसनि जे चिल्ड्रेन पार्क बे चिल्ड्रेन पार्कआव जा गान्धीजी फादार अफ द नेशन बिनि स्टेचुनि गाहायाव जोङो केन्डेल लाइट भिजिल प्रग्राम लादों। बे प्रग्रामखौ जोङो दाखालि थांनाय 14 अक्ट'खालि जे जोंनि बर'सा सासे फरायसा फंबाय कृष्ण कुमार बसुमतारी बिथाङा क'क्राझार जिल्लानिनो थेङाफारा गामिनिमोन। बिथाङा सासे जोबोद मोजां मेरिटरियास स्टुडेन्ट्समोन। बिथाङा अबथिरा जिउ गोमानांदों एबा बिथांखौ खैसाराव खोख्लैनानै सोरबा कालप्रिटआ एबा दुथांफोरा बुथारदों। दा बिथांनि जे जिउमाया आलो गोजोनै सान्थि थानो हाथों बिनि थाखाय जों आर'ज गाबदों। बेजों लोगोसे जोङो दिनैनि बे केन्डेल लाइट भिजिल प्रग्रामजों जोङो बेखौनो फोरमायहरनो सरकारनिसिम आखायाव लादों जे जोंनि कृष्ण कुमार बसुमतारी फंबायनि जे थैनाय बे थैनायाव हाइ लेभेल मोनसे CBI इनकुवायरि जानांगौ आरो बे इनकुवायरिनि गेजेरजोंनो बिथांनि जे दुथांफोर एबा बिथांखौ जाय बुथारदों रुस्टिकारि बे बिथांमोनहा थार मोनसे साजा मोननांगौ आरो बिथांमोनखौ जोङो हें खालामनायखौ दाबिदों। बेजों लोगोसे जोङो गासैबो रायजो राजा आइ आफा आरो लाइमोनफोरखौ जोङो खावलायहरदों जे इयुननि समफोराव सांग्राङै थायो जाहाथे बेफोरबादि अघटन एबा असामाजिक खार्यफोरनि जोङो साफा साफा भिक्टिम जाया। दिनै जों बुंनो गोनाङा बेनो बा जोङो दुखु मोननाया बेनो जे जोंनि फरायसा एबा फरायसुलि सोरबाया जिउ गोमानाङोबा बियो बै फरायसुला एबा फरायसुलिनि न'खरनिल' खहा नङा एबा खथि नङा, बियो समग्र जोंनि ससाइटिनिनो एबा जोंनि समाजनिनो मोनसे खहा जायो। A student who dies or who loses his life is not only the loss of his family but also the loss of the society. बिनि थाखायनो जोङो सरकारनाव बारे बारे दाबि खालामदों। We appeal and we demand to the government that the culprit should be hanged till death and the proper investigation and proper CBI inquiry must be done. And we appeal to the government that we are appealing to you to inquire within the 24 hours. Otherwise, BONSU will take democratic आन्दोलन्स। जोङो बेखौनो मिथिहोनो लुबैदों जे बिथांनि जे जिउ खहा जानाय बे जिउ खहा जानायनि जे जाथायफोर बे जाथायफोरनि सायाव CBI इनकुवायरि जाथों आरो जोङो दाबि खालामदों बनसुनि जानानै जे 24 घन्टानि गेजेराव एबा 24 आवार्सनि गेजेराव जुदि कालप्रिटखौ हमनो हायाबा आरो साजा होनो हायाब्ला जोङो जोंनि आन्दोलनखौ आरो गोजौसिन लेभेलाव लांगोन। जों डेम'क्रेटिक भाबै मोनसे तीव्र आन्दोलनखौ बानायनो गोनां जागोन।